जों सेवलि मेदामखौनो सापर्ट खालामगोन। मानि थाखाय? सेवलि मेदामा डेभेलपनि थाखाय मावगोन, बेनि थाखाय जों आसा दङ सेवलि मेदामनिसिम। जों बिराद गोजोननाय मोन्दों आरो दा सेवलि मेदामखौ मोननानै। मा खामानिखौ मावजानो लुगैयो जुदि सेवलि महिलारि बिथाङा फैगौ MLA बिसायख'थियाव देरहायोब्ला मा खामानि आद्रा जाना दं नोंसिनि खामानिया रायजोफोरनिया? जोंनावथ' दा गामियाव बिदिनो सोरनिबा गामियाव दंफां दालाङानो दंबावो आरो बिदिनो दैमा खुरखानाय गिदिर गिदिर खुरखानाय दं, बेखौ मावगोन मेदामा। नोंसिनि बे क'क्राझार बिधान सभा बियाबाव गुबुन UPPL दोलोनिबो लरेन्स इस्लारि MLA, सिगां MLA दासिमबो MLA आव दंमोन, बिथांनो मानि थाखाय भट होआ नोंथांमोन? बिथांखौबो जों गाज्रि मोना, होमबाबो जों सेवलि मेदामनोनो होगोन। दा UPPL फ्राबो दिनैहाय गोबां जयेन जागोन आरो दिनै सेवलि मेदामनि थाखाय। बेसेबां रायजोफ्रा सेवलि मेदामखौ मदद होगोन नोंसोरनो? 100 आव 100 देरहागोन होननानै नोंसिनाव आसा दं। 100%। आइजोफोरनि थाखाय माबायदि खामानिखौ मावजानो लुबैदों? आइजोफोरनि थाखायथ' जों दा डेभेलपनि थाखाय आइजोफ्राथ' दा बिराद गोदोसोनानै दंना जोंनि एरियायाव। सोरबा अरुनदय मोनै, फिसाय गैयैआनो मोनै दं। जोंनि खोमायाव सोहरो आरो अमेन हिसाबै मोनगोन ना मोना होननानै। जोङो दा बे प्रहलाद साराबो होनदोंना जों थाबायगासिनो दं होननानै, जों बेखौनो खिथाहरो आरो बे दुखियाफोरनो। मा गामि गोलैयो नोंसिना? जोंनियाथ' वेस्ट बिसमुरि। बेसेबां न'खरसो दङ? जोंनियावथ' दा 67 दं। दा जोंनि नांगोलाव बांसिन आरो नै दा जयेन जाबावगोन दिनैहाय। साबैसे जयेन जागोन बायदि? जागोनाथ' फ्राय फैजोबदों। न'नै न'थामल' थाबोबायदां आंनि सन्देहआव। दाथ' गाखोबोजोबथारबाय थिमफुआव। जागोन दे।